खुलुमनाय थाबाय दा जोंहा मोनसे फैबाय थानाय 13 सेप्टेम्बरनिफ्राय 25 सेप्टेम्बरसिम जे जोंहा सिलभार जुबली सेलेब्रेसन जोंहा जानो थांगासिनो दङ बेवहाय जोङो फार्स्ट प्रग्राम हिसाबै जोंहा बेयाव मुंख्लं बावनाय थागोन ओमफ्राय फ्लेग हस्टिं थागोन बेनि उनाव नेक्स्ट जेनेबा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि कालचारेल डेमनस्ट्रेसन थागोन बेयाव थीम संनि मोसानाया जोंहा थागोन अलरेडि जोङो 200सो जेनेबा मोसाखावरिफोरा जोंहा प्रेक्टिस खालामगासिनो दङ बेनि उनावहाय जोंहा 3टा बाजायाव माने गेम अपेनिं जागोन बेखौ मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो खावलायदों हांख्रायदों बिथाङा फैनानै बे गेमखौ इनिग्रेट खालामगोन बेनि उनाव नेक्स्ट जोङो सिलभार जुबली सेलेब्रेसन 25 इयार्सनि जे सिलभार जुबली सेलेब्रेसन बेवहाय जोंहा बिभिन्न कालारफुल प्रग्राम थागोन बेवहाय जोंनि बड'लेण्डनि बा आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि आर्टिस्ट बिथांमोना माने मेथाइ खनफैगोन ओमफ्राय मोसाखावरि बिथांमोना ग्लेमार आर्टिस्टफोरा फैनानै बेयाव कालारफुल प्रग्राम बेयाव माने जोङो दिन्थिफुंगोन आरो बेवहाय सेलेब्रेसन हिसाबै जोंहा कालारफुल लाइट आरो बेयाव स्काइ माने ब्लास स्काइ ब्लास माने बेफोरो थागोन बेनिफ्राय नेक्स्ट बेनि उनाव माबाफोरा गेमफोरा जोंहा जालांबाय थागोन ओमफ्राय 25 तारिख फाइनाल जितु गेम बेयाव जोंहा बिब्दिनो सेम एखे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि कालचारेल प्रग्राम बर' असमिया बाङालि नेपालि गासैनिबो हारि माहारिनि मोसानाय दिन्थिफुंनाया जोंहा थागोन बेनि उनाव बेयावबो मेथाइ खनगिरि बिथांमोना थागोन बेनि उनाव आलासि महरै जोङो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ चिफ गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों बिथाङा फैगोन आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो फैगोन आरो जोंनि बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि बिथाङा फैगोन लोगोसेनो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि माहारियारि आफादफोरनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव बेवहाय फैगोन डिसिप्लिन मेनटेन खालामनो थाखाय भलेन्टियार्सफोरा जोङो साखाफारा जाबाय रेडि जाबाय ओमफ्राय बल बय भलेन्टियार्स आरो बिभिन्न साब कमिटिफोरा जेरैबायदि जोंना पेन्डेल साब कमिटि गेट एन्ड पेन्डेल ओमफ्राय भलेन्टियार साब कमिटि फिल्ड मेनेजमेन्ट कालचारेल साब कमिटि बिथांमोननि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै दिनै खामानि मावगासिनो दं आरो जोङो साननैसोनि गेजेरावनो जोंनि बे स्टेडियामखौ मोनसे कालारफुल माने स्टेडियाम जोङो नुनो मोनसिगोन आरो आसा खालामदों बेवहाय जोंनि जिखिनि वेल विजारफोर दङ जोंनि बड'लेण्ड सरकारनि मानगोनां जेनेबा दैदेनगिरि बिथांमोना जे MLA MCLA EM पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोन गासैखौबो जों खावलायदों हांख्रायदों बेवहाय फैनानै जोंखौ थुलुंगा होफैनो थाखाय आरो मदद होफैनो थाखाय दा बेखौ जों आसा खालामदों आसामनिबो मन्त्रि केबिनेट मन्त्रि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन बिथांमोनखौबो आसा खालामदों बिथांमोनाव फैनानै बेयाव माने जोंखौ थुलुंगा होफैगोन मदद होगोन आरो ओनसोलनि जिखिनि मानसिफोरा बिजनेसमेन वेल विजार कन्ट्रेक्टर जिखिनि सार्भिस होल्डार जोंनि फोरोंगिरि बिसेसकरि फोरोंगिरि बिथांमोना जोंखौ माखासे हेल्प खालामगासिनो दङ आरो स्मल टि ग्रवार्स एस'सिएसन जिखिनि ग्रवार्स दङ टि प्लान गार्ल्स जिखिनि दङ बिथांमोनाबो जोंखौ माखासे रांखान्थियारि मददखौ जोंनो होदों बेनि थाखाय बिथांमोनखौ जोङो बोरैहाय हायो मोजाङैनो जेनेबा बेयाव रिसिपसन खालामनानै जोङो बे टुर्नामेन्टखौ ग्रान्ड साक्सेस खालामनायनि थाखाय जोङो माने अरायसम सान हर जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बै बिथांमोनखौ जिखिनि मदद होगासिनो दङ बिथांमोना जोंनि टुर्नामेन्ट कमिटिनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननि सेराव बिथांमोनखौ जोङो साबायखर आरो अननाय आरो सिबिनायखौ जों बावहरनाय थाबाय